सोलोंबोदों जिखिनि जोंहा नियम बायदि जोङो दिनै दस्रा थांबाय बेयावनो जोङो सासे सानै गामिनि आइ आफा बाय बाहागि बिदा फंबाय साफ्रोमखौबो लोगोआव लाफानानै जोंहा दिनै दस्रानि नियमाव बेखौनो दिनै आङो एसे मेम'रि हिसाबै लाखिबाय आरोना दाखालि जोंखौ नागारनानै थांनाय लोगो लोगो जों बेनो बिनि साननाय राहाखौ माबाफोर थालांदों खोमा साननानै बेफोरखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय खालामदों मादैया मा नाम आंनि बिमा बासुंथिया दा गावनि फिसाफोर आरो बाय बाहागिखौ लानानै बहाय आरो जानाय लोंनायखौ सानबाय जोङो बिफाखौ खालामना लादों दिनै बांलानि 1433 सालनि मार्च सोलिनाय बैसाग मासनि 12 तारिख रबिबार फुंबिलि बेवहाय आंनि बिमानि लानायाव मा माखौ लानानै बेखौ गासिबो बुंनो थाखाय खननायखौनो नोंथांनि खाथियाव रायखांनानै होनो आंखौ मिथिनो थाखाय धोरोम गसंनो आङो खोनासंदो नों बबाव दं जोंहा नुहुरनो मोनदांनो खोनानो जाफैनो नों जाफैगोन ना जाफैया फैदोंना फैयाखै जों बेखौ नुनो आरो नैबे जोङो जे दिनै नों बिफानो गसंनो सानदों बेखौ आंनि बिमादै आंनि फंबाय आंनि बेवाइ आंनि बिनानावफोर आरो आंनि बाय बाहागि बेयो जोंनि गोसोजों नङा गोदो गोदायनि आबौ आयंमोनहा खोन्थालांदों फैनानै जाफैयो होननानै नंखायनो बे गोदोनि आयं आबौमोननि नेम खान्थिखौ लानानै दिनै जोङो नों बिफाखौ फैनानै नाजावफैगोन जाफैगोन होननानै आसा खालामदों आरो आङो देग देग नुबाय नांबादि नैबे संसारनि मानसिफोरजों अननाय मोजां मोननायखौ गारनानै थांनाय बिसोरो फैनानै सासे सोरबा मानसिखौ फरमायथिगिरि खालामनानै बुङो मोनजानाय मोनजायै होनाय होयो बबेखौबा लुबैनाय लुबैयै बेखौ रायथिनायाव आं दिनै नों बिफाखौ फैदों होननानै सानबाय आरो नों बिफाखौ गोसो गोसो नाजावगोन होननानै आं आसा खालामदों खोनासङादै नों बबाव दं बारजों दं ना अरजों दं ना दैजों दं ना सोरगोआव दं ना मैजोआव दं ना खारगाव दं ना बबावबा हाग्रायाव बुहुद गोसा खाना थागोन जोंहा बेखौ नुहुरनो आरो मोनजानो जेबो राहा गैया दे ओंखायनो दिनै नैबे गोदो गोदाय आबै आबौमोन खोन्थालांनाय नेमखौ लानानै दिनै नोंखौ फैगोन नाजावफैयो जाफैयो होनलायदों दिनै फैबाय आरो जाफैगोन जागोन बेखौ आसा खालामदों खोनासंदो नाथाय नैबेयाव दिनै दाखालि नों साननैसो मानसि रुप लानानै संसार गेलेनायाव जायखौ आं गोरलै बानायदों आरो नों फिसायानो नों आदैयानो खांनानै गालांनाय हौवासा सासे हिनजावसा साब्रै साबा सातजनसो दं बिसोरो गासैबो नों खाथि खाथियाव नों फानो जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ लाना फैदों गाननाय जोमनाय लाना फैदों बिसोरो फैदों दा बेवहाय दा बिसोरो नोंबा मा सानदों नोंबा मा लुबैदों नाथाय बिसोरो नोंनि साननाय आरो लुबैनायखौ नुहुरनो जेबो खायदा गैया नंखायनो नैबे आंनि फंबाय आंनि बिमादै आंनि बिनानावफोर आरो गामिनि बाय बाहागि लानानै नोंनो जेखौ गसायदों बेखौनो नों फिसाया अननानै नोंनि मोननांगौखिनि एबा नोंनि साननायखौ जाग्रोना लायो आरो खोनासङादै नोंथ' दहाय आंजों मानोबा देखा जादोंमोन ना माबा लुबैदोंमोन नों होनदों
설호요, 설고사요. 나사이 आङो दिनै नैबे आंनि बिमादै आंनि फंबायजों आंनि बेवाइजों आं अबाय गसंनो हायाखै आङो रायथिग्रासो दा आङो होनदों आं नङाबा सोर गसाय नंला होननानै नाथाय बे आंनि भुल आं गसायग्रोनो हाया दे दिनै नोङो बहाय नोंनि गाननाय जोमनाय होदों बिसोरो नाथाय नोंनि लुबैनायखौबा होनो हागोन हायाखै नोंबा मा लुबैदोंमोन बिसोरबो मा होनदोंमोन मा सानदोंमोन दा नोंनि लुबैनाय साननायखौ नुनो मोनैलाय बिसोर गावसिनि गोसोजों जेखौ होदों बेखौनो नों बिफाया अननानै गोसो गोसो नाजावना लायो आं बेखौ आदै खाथियाव खावलायनाय थाबाय खोनासङादे जोङो जुदि नोंनि लुबैनाय आरो नोंनि साननायखौ मोनदांनो आरो नुहोनो खायदा मोनोमोनब्ला बे आंनि बिमादै आंनि फंबाय आंनि बिनानावफोर गासिखौबो जाफुंहोनो हागौमोन खोमा नाथाय बे नुनो आरो मोनदांनो राहा गैयैयाव दा गावसिनि गोसोजों जेखौ होदों बेखौनो नोंखौ अननानै नोंनि जिन्दगिनि थाखाय जेखौ मोननांगौ बेखौ मोन्दों होननानै सानना लायो आं बेखौ आदैखौबो खाथियाव खावलायनानै आङो आंनि नैबे मादैखौ नों बिफानि खाथि नों सानदों गसंनो थाखाय आवगाय लोगोसे आदै गौराजों भुटान गारनिफ्राय सोरबाफोर फैफादोंब्ला आं आंनि आगदा आखाइजों आलदा होखादों बेखौ रानलायनानै जालाङो खिन्थु बे आदैनि बांखौ थिखा खालायोबा नों Này giờ mua vì là bây giờ ăn mình xin luôn mà mua một cái khay này cho cả nhà. Derby.
किसका मोबाइल है 부셔고는 서울 난 그건 뭐 해? 이제는 그건 그런데 난 뭐 하든 미스터 웬일이야? 이거 잡아야 동나게 하는 거 거기야. 나 라이트나 하겠어. 그러면 무슨 뭐 해? 괜히 가서 너네 괜찮아야 괜찮아. 이거 뭐 있는 건 안다 이거. 안전하겠다. 우린 린체 홈런. Hello.
आदा नोंनो बावखाबाय नोंनि फिथा दाउ अमा ना गासिबो बावबाय आं दांलायला नों बेखौनो मोनजायो मोनजाया नोङो जालांदो नोंनो दाखालि साननैसो फसायगासेयाव जायखौ आंगोनि माने नोंनो खांनानै गालांनाय गोरों गोरा खालामनानै गालांनाय आरो दा बे गासिबो खोनासंदो मानसिया संसार जानायाव बोसोरनि सबाखौ बुथुमना दोनो बेखौ नोंनो दासिम रोंखागौमोन ओंखायनो बे आंनि फंबायनि आरो आंनि बिनानावफोरनि आरो जे नोंनो नैबेयाव जानाय लोंनायाव नोंनि लुबैनायखिनिखौ होनो हायो एबा नोंनि गाननाय जोमनायखौ होनो हायो बै बोसोराव नांगौ बुथुमनाय माइ माइरं बेखौ आरो गोदो गोदाय आबै आबौआ सोंनानै दोननाय एबा दान्दा खाना दोननाय नाथाय बे दानि जुगाव गैला जों मिथिखागौ दा माने आलदाव दोनो प्रदेशआव दोनो दा बेफोराव खायदा खालामनानै गोमोथि खालामना जानानै गरसे ओंखारलांनाय नोंनो गांखाबाय दा बिराद थुबुर बिसोरखौ नों अननानै फुदुंनो एबा खालामनो दाखाम बे जोंनि जायो नों माबाफोर फिसौफोर माबाफोर मावनायाव रागा जोंनानै दाब्लेनो बे नोंनि रागा जोंनाबो जों जायो ओंखायनो नों आदैया अननानै नों सैथो जागोन साननानै नोंनि लामाखौ थाबायनो मोननायनि नोंनि साननायखौ जाफुंनायनि जोङो बे एसे जोंनि सायाव जेबो रागा आरो मोजां मोननायखौ बाहायाखै नों गोजानाव थानानै नोंनि फिसौफोरखौ जुदि नों टाइम दङबा नोंहा न'आवनो टाइम दङबा आरो गोहो दङबा गोजाननिफ्राय फरायनाय एबा पेपारफोर जायैनि थाखाय गोजाननिफ्राय बोर सारस्रि हरो आं बेखौ आदिबफ्रा खाथि सालायबाय खोनासंनानै दिनै जोङो नैबाव नोंनो जोंहा जोंनि गोसो बादि होदों बादि मोनखादों नाथाय नोंनि गोसोआ नोंखौ एसे अबेबाखौ आंनि सिङाव जाहां जाहां अबेबा जायो अबेबा लुबैनाय बेखौ खिन्थाखायोमोन आरो नों होनदोंमोन साहाखौ बारा नाङामोन नाथाय दिनै आंनि बिनानावा फालिनानै होदों जेखौ लोंजोबा हलायनो एसे लोंनांथाब बाहाय माना गैया नाथाय आरो नोङो बे आंनि फिसौफोर आंनि बिमायाव फिसाफोर आरो नों मिथिखागौ आंनि फंबाय आंनि बेवाइ आरो आंनि बिनानावफोर
गोदो थाबायनानै गोजान गोजान हान्थिनानै जेखौ मावनांगौ मावोमोन नाथाय दा गराय गारि लानानै बिसोरो गावसिनि संसाराव जेखौ नांगौ बेखौ हास्थायनायाव गराय गारि लानानै थांनायाव नोङो रागा जोंनानै नैबे नोंनि लुनाय जानो होनो रोङियाव आरो नोंनि लुनायखौ होनो रोङियाव रागा जोंनानै सफैलांनो थांबा आंनि बिनानाव आंनि मादै आरो आंनि बे बाय बागसौ लानानै नों फानि आथिं गुदियाव हमना खुलुमबाय बेफोरखौ थ' आइ आफा जों गासै न'खरनि जानानै जों दिनै बावनाय हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो दिनै न'खरनि शुद्धिकरननि फुजा हिसाबै जोङो लानाय जासिगोन थ' आं बेखौ जों गासैखौबो मेम'रि हिसाबै गोसोखांथि आफानि मुङाव गोसोखांथि महरै भिडिअखौ लाखिबाय एसेनोसै